जों गुनजायो नालाय जोंबो जाफिननांगोन UPPN long live, long live, long live. UPPN long live, long live, long live. Ranjit Boswani Jindabad, Jindabad, Jindabad. Ranjit Boswani Jindabad, Jindabad, Jindabad. Victor Sogre vote hai, vote hai, vote hai. Jai UPPN ne, Jai, Jai UPPN ne, Jai. मैं कुछ आदै बरायफिननाय जाबाय दे बरायफिननाय जाबाय गोसोआ थिगखादा ओइ थिखा जों गोदोनिफ्रायनो बेयावहाय एकदमबारे ओरैहाय खारायगाव थांनाय ओमफ्राय क'क्राझाराव थांनाय काजलगावआव मिटिं जानाय जों गोदोनिफ्रायनो थाखा गारनानै थांखानायखा होमबालाय माथो थलं थलं जाया गोसोआलाय माने जोङो एसे बैसोरो थांथां जायो नालाय जोंबो बेबायदिनो बिसोरखौ फिदिंनो होननानै बेबायदि खालामनाय जादों ओंखायसो नोंसोरखौहाय नांगौनि थाखा जाग्रा होननो दङ औ माने इसोरो जोंनिफ्राय बांसिन जाबाय नालाय जोङो दाख्लै एसे भुल बुजाबुजि जाबाय आंखौ लानानै आंनि रायजोखौ लानानै न'खरनि जानानै आं क्षमा बियो बेखौनो ओमफ्राय आदा दाख्लै 15 घर बिपिएमआवहाय जयनिं जादोंना खबर मोननाय जादोंमोन औ बिदिनो जों फैफिनजोब्बाय आरो फैफिनजोब्बाय रिटार्न फैफिनजोब्बाय ओमफ्राय खोनानाय बायदिला दिनैहाय बारासो फैदों ना खोनादों दा साथाम बारा फैदों साथाम दा साथाम बाराजों खय घर जाखो दा माबा 84 जाबाय भटार आइडि औ बेनिफ्राय न'खरा जाहैबाय 32 गामि दरसेनि जेबो गलङाव फंगायखाया दा गैया एकदम हिरा बायदि गोजाखा गासिबो ट्रेक्टराव फुखागोन दा गासिबो आइजोफोरखौ नायदो नै समायना समायना मोजाङै ट्रेक्टराव होखागोन दा मोजां खननांसो दे ओरैबायदि माबोरै मोजां मोनखायो जों मोजाङावनो फैफिनदों मिथिं दावथिंफ्राव मोसालायो मोसाखायो बिदि केन्डिडेटफ्राव नायफैया नालाय औ साय मोखां देखायलांजोबनोसैला दाख्लै बिपिएमआव थांनाय 15 न'खरा दिनैहाय फैफिनजोबो थांफ्लादोंसोमोन बुद्धि गोरोंलै नोंसोर होनब्ला जानो होनना थांबाय बिसोरनो फोरोङोना जोंखौ थांलाय फैलाय खालामनो ओंखायनोथ' नोंसोरखौ दहाय रायदों नोंसोर थगायना जादों होननानै रायथोंसै नांजाया जेबो गिनांगौ गैया जोंनिखौ मा जादों ने जों गुनजायो नालाय जोंबो जाफिननांगोन